जों दिनै बर' बिजों अल आसाम बर' बिजों टेट उथ्रिसार हानजानि जानानै जों दिनै नोंथांमोननि रादाब बिजोंनि गेजेरजों मोननैसो बाथ्राखौ जों दिनै आसाम सरकार बिटिआर सरकार आरो बर'नि माहारियारि आफाद जेरै बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादफोरनिसिम जों मोननैसो रादाबखौ जों जोंनि गोसो गोरबोनिफ्राय सोमजिनाय मोननैसो रादाबखौ जों दिनै फोरमायनो नागिरदों। बेनो जाहैबाय आसाम सरकारा दिनै TET टिचार इलिजिबिलिटि टेस्ट आनजादनि गेजेरजों दिनै आसामाव गोबां लांदां जानानै थानाय पस्टफोरखौ दिनै फिलआप खालामनो थांगासिनो दं। बेहायनो जों दिनै नुदों रादाब बिलाइयाव नै बावैसो आसाम सरकारा 9,353 पस्टनि एगेन्स्टआव जोंनो बर' बिजोंनो मात्र जोंनो अल आसामाव जोंनो LPआव 90 पस्ट आरो UPआव मात्र 15 पस्टल' जोंनो बर' बिजोंनि थाखाय बिथांमोना बर' बिजोंनि बे भेकेन्ट पस्टखौ फिलआप खालामनो थांगासिनो दं। जों जेरै सान्दों दिनै आसामाव हाजार बर' बिजों फरायसालिनि थासेयावबो दिनै बर' बिजोंनि पस्टआ माबोरै एसेबां 90ल' गुदि फरायसालियाव दिनै पस्टआ लांदां जानानै थाखो बे जोंनि थाखाय जोबोद मोनसे दुखुनांथाव बाथ्रा होननानै जों सानो। बेनिखायनो जोङो दिनै आसाम सरकार BTC सरकार आरो लोगोसे जोंनि बर' थुनलाइ आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद बिथांमोनखौ जों दिनै खावलायनो नागिरो जों दिनै बर' बिजोंखौ फोथांना लाखिनायनि सार्थ'आव जों दिनै बर' बिजोङा जोंनि आसामाव बेसेबां बर' बिजोंनि फरायसालिफोर दङ खालि जानानै दङ बेखौ नागिरनानै बिनि गासिबो डाटाफोरखौ बुथुमनानै खालि जानानै थानाय बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ थिसननायनि राहाखौ बानायनांगौ होननानै जों दिनै खावलायनो नागिरो आरो आसाम सरकारखौबो जों दिनै खावलायनो नागिरो जे बर' बिजोंनि थांना थानायनि सार्थ'खौ नायनानै दिनै हाजार बर' बिजोंनि फरायसाफ्राबो दिनै टेट उथ्रिदों बेवहाय बेनिखायनो बे समाव जोङो दिनै बर' बिजोंनि फरायसाफोरखौबो दिनै खालि जानानै थानाय फरायसालिफोराव थिसननो थाखाय सरकारखौ जों दिनै खावलायो। BTC सरकारखौबो जों दिनै खावलायो। जों दिनै खोनानो मोन्दों आसाम सरकारनि बावैसो साननैसोनि उनावनो दिनै 22,000 पस्ट आसामाव सोलोंथाइ बिथिङाव फोरोंगिरि थिसननायनि बाथ्रा बुंगासिनो दङ। जोंना आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि आरो जोंनि आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा दिनै बुंगासिनो दङ। बेखायनो जों दिनै खावलायनो नागिरो जेन बे 22,000 फोरोंगिरि थिसननायनि बेलायाव जाहाथे बर' बिजोंनि बिथिङाव जाहाथे दिनैनि नैबेबायदि जानो मोना। जों दिनै डिमान्ड खालामगोन जेन बर' बिजोङावबो जेन 3,000 बा 4,000 फोरोंगिरिफोर थिसननायनि राहाखौ खालामना होनांगौ होननानै जोङो अल आसाम बर' बिजों टेट क्वालिफाइड टेट उथ्रिसार हानजानि जानानै जों खावलायो आरो आसामनि खना खनलायाव थानाय गासिबो जिल्लाफोरखौ जों दिनै टेट उथ्रिनानै थानाय बर' बिजोंनिफ्राय जाय बिथांमोना दिनै टेट उथ्रिनानै दङ बिथांमोनखौ जों दिनै खावलायगोन। जों दिनै नांगौ जायोब्ला जों राजा लामायावबो ओंखारनांगोन। जों आसामाव जेसेबां बर' बिजोंनिफ्राय टेट उथ्रिनानै थानाय उथ्रिसार जानानै थानाय बिथांमोनखौ जों दिनै खावलायगोन नोंथांमोना गावबा गावनि जिल्लायाव गावबा गावनि आनसलिकआव जों दिनै ज' जालायनानै जोंनि बर' बिजोंनि थांना थानायनि जोङो सार्थखौ नोजोर बोनानै जों दिनै बर' बिजोंनि थाखाय पस्टखौ जों दिनै सरकारनिफ्राय जों बिख'नांगोन आरो जोंनि माहारियारि आफादफोरखौ जों गले गले खावलायनांगोन आरो जों दिनै मिन्थिदों बे BTCनि मोनब्रै जिल्लायाव दुखुनांथावै दिनै मोनसेबो पस्ट जों दिनै नुनो मोनाखै। बेयो मानि थाखाय जादों जों बेखौ हमनो हायाखै ना BTCआव मोनसेबो पस्टआनो गैला नामा? जों सिगांनि समाव जोंखौ जोंनि बर' थुनलाइ आफाद बा दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरा मेल मिटिंनि गेजेरजों बुंदोंमोन जे बर' मिडियामनि पस्टखौ फिलआप खालामनो थाखाय बर' फरायसाफोरा रावबो टेट क्वालिफाइड जानाय नंला नामा बेफोरबायदि बाथ्राखौ लानानै गोबां मेल मिटिं जिरायनायखौ जों नुदोंमोन। नाथाय आथिखालाव दा बर' मिडियामनि जों मिन्थिनायाव दा आथिखालाव बर' मिडियामनि फरायसाफ्राबो अल आसामाव 600निख्रुइबो बांसिन उथ्रिसारनानै दङ। नाथाय जों दा मोननायाव पस्टआ मात्र 90ल'। अल आसामाव मात्र LPआव 90ल' पस्ट खालि जानानै दङ बर' बिजोङाव आरो UPआव जोङो बर' थुनलाइ आफाद एबा दुलाराय बर' फरायसा आफादजों जोङो जोंनि जिल्लानि धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद बिथांमोनजों जों सावरायदोंमोन आरो जोङो बर' थुनलाइ आफाद धेमाजि जिल्ला बर' थुनलाइ आफादजोंबो जों सावरायदोंमोन बे मेटारखौ लानानै बिथांमोना जोंनो खोन्थाहोदोंमोन जे जोङो DOआव थांनानै बा जोङो सेबायाव जोङो डाइरेक्टर अफिसाव थांनानै बे बाथ्राखौ सावरायगोन आरो जोङो
बर' थुनलाइ आफादजों बे बाथ्राखौ सावरायगोन होनना बिथांमोना जोंनो खोन्थाहादोंमोन नाथाय बिथांमोना जोंनो खोन्थाखौल' होदों नाथाय जों दिनै मिन्थिनायाव बिथांमोननिफ्राय जेबो जों पजिटिभ जों मोनसे रिप्लाइखौ जों मोननो थाङाखै फैबाय थानाय समाव नोंथांमोना माबायदि हाबाफारि लानो सानदों जों सानदों जों दिनै मिन्थिगौ जे बर' बिजोंनि अबस्थाया माबायदि जों दिनै बर' बिजोंनि फरायसालियाव थांबा जों नुयो बेहा माथ्र सिंगोल टिचार जेरावनो जों थाङो गुदि फरायसालिफ्राव सिंगोल टिचारनिल' जेंनानि बाथ्राखौ बुङो थिग बेफोरबायदिनो गेजेर फरायसालि इउ पिआवबो जों थाङो दिनै सासे सानै फोरोंगिरिफ्रा दिनै गंसे इउ पिखौ सालायगासिनो दङ आं दिनै धेमाजि जिल्लानि नैबे गगामुग ओनसोलनि जोंनि बे गगामुग ओनसोलाव गंबा गेजेर फरायसालि दङ गगामुग हायार सेकेन्डारि स्कुल जोंहा महरिकेम गोजौ फरायसालि स्कुल मिंमां नोलोबारि गोजौ फरायसालि स्कुल ओरैजाय जोंहा मध्य मिंमां कदमगुरि गोजौ फरायसालि स्कुल धुनागुरि गेजेर फरायसालि स्कुल दा बैफोर फरायसालिफोराव जुदि जों थाङोब्ला नुयो माथ्र बेवहाय सानै साथाम फोरोंगिरिफ्रा दिनै गेजेर फरायसालिखौ सालायगासिनो दङ दा बे बिथिङाव दिनै जों नुबाय जे बेफोरबायदिनो दा जोंनि मोनसे आनसलिकआवनो जुदि सानै साथाम जों सानो जे अल आसाम जेरावबो थिग बे जेंनाया जागासिनो दङ सानै साथाम फोरोंगिरिया दिनै गेजेर फरायसालिखौ सालायगासिनो दङ सासे फोरोंगिरिया दिनै गुदि फरायसालिखौ सालायगासिनो दङ बेयो जोंनि थाखाय मोनसे जाथिनि बिराद गिदिर जेंना होनना जों सानदों दिनैनि थारिखआव जोंहा टेट उथ्रिसार जानाय बर' बिजोंनि गोबां फरायसाफोर दङ दा बेनिखायनो नैबे खाबुआवनो जों दिनै जोंनि बर'नि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद जोंनि आइजो अनसाय आफादनिफ्राय लानानै बर' थुनलाइ आफादनिफ्राय लानानै जेसेबां माहारियारि आफादफोर दङ नैबे मेटाराव गोसो होगोनखौ जों बिथांमोनखौ जों खावलायदों मिजिंथिदों आरो आसाम सरकार आथिखालनि आसाम सरकार आरो बिटिआर सरकार आरो दानि बिटिआरनि जा सागानगिरि बिथांमोनखौबो जों खावलायनो लुगैयो जोंनि मिडियामखौ जोङो जुगे जुगे फोथांना लाखिनो थाखाय जोंनो क्वालिफाइड जोंनो फोरोंगिरि नांगौ दा आथिखालाव जोङो टेट क्वालिफाइड जानाय जायफोर फोरोंगिरि दङ उथ्रिनानै दङ बिथांमोनखौ लानानै बे थिसननाय खामानिया मोजाङै मोजां जागोन बेखौ जों आसा खालामो आरो जोंनो दा फैबाय थानाय 22,000 दा आसाम सरकारा जा थिसननो थांगासिनो दङ बेवहाय जोंनो गैथ्राब्लाबो जोंनो मिनिमाम जोंनो 4,000 जोंनो बर' बिजोंनि थाखाय बर' बिजोंनि फरायसालिनि थाखाय जोंनो पस्ट जोंनो क्रियेट खालामनानै होनांगौ बेनो जोंनि आपिल